যত মেজানা हामबाय इरफाय मानजाना हामबाय जों अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनि बुखाक्तै जों दिनै एनएसपीनि जे 31 लास्ट डेट दंमानि अबना जों 31 नि हयतै 15 डेज बार ना बागै जों दिनै मेमोरेन्डाम खा जोंनि एसटी नि जे स्कलारशिप पोस्ट मेट्रिक और प्री मेट्रिक ओनली 31 अक्टोबर जरा माने 1.5 मास जरा जा किंतु अबिसिंग पुजा रक तंमा बागै जों मैक्सिमाम नो एप्लिकेशन सबमिट खाइमालिया तो अबन बागै जों मालाय फेका ट्राइबल डिपार्टमेन्ट और मालाय माने तेदो जों 15 दिन नि बागै आपिल खाइगा जोंनि त्रिपुरा ओमफ्राय ट्राइबल डिपार्टमेन्ट न जबर जोंनो साखा जे जोंनि अमन फरवर्ड खाइ रहनाय के जों बुसकांगतेबो बरक साइटंनाय सिन बागै जे डेट बारिना बागै के नरक नाय तंदि बुसकांगो तामुनो साइमियागो जों वासु जरा साइमानगा जे बरक इसनो डेट बारिना बागै बरक फरवर्ड खाइनै न के एसटी स्कलारशिप जे